सावरायमेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम सिनाखना बियाब गौथुमनि दैदेननायाव सामलायनायाव सावरायमेलनि आयदाया जोबोद गोथौमोन। बेनो जाबाय बाथौ धोरोम आरो सान्थौ, बाथौ रिलिजियन एन्ड फिल'सफि। दा बे सान्थौनि गोथौ बाथ्राफोरखौ जोंनि सावरायगिरिफ्रा गुवारै सावरायनायनि गेजेरजों जोंनि खोनासंगिरिफोरनो एबा जों बयनोबो मोजाङैनो फोरमायनानै होबाय, बिजिर आरो बेफोरबायदि आयदाया जोबोरैनो गोनांथार। मानोना बाथौ धोरोमखौ जोङो गायसंनायनि उनाव बेफोर आयदायाव आखाइ होनाय जादों। बबेबा जायगायाव बिनि सोमोन्दै एसेबो मिथिया, जायनि थाखाय दिनै सिनाखना बे आन्सलिक बाथौ थानसालियाव बे आयदाखौ लानायनि गेजेरजों एसेब्लाबो फोलोमनानै होनो हादों होननानै आं सानो। आरो मोनसे क्लेरिफिकेसननि थाखाय बा गोथौयै सोंनाय फिन्नायनि गेजेरजों गुवारै बाथ्राफ्रा आरोबाव गेवलांसारगौमोन, नाथाय समनि आंखाल। बे समनि आंखालनि थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ दोननाय जायाखिसै। जोंनि सावरायगिरिफ्रा सावरायनायनि गेजेरजोंनो आरो जों सुंद'यै बिबुंथि लाखिनायनि गेजेरजोंनो फोजोबनाय जादों। थेवब्लाबो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बे मेसेजआ थांगोन। दानि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि टिभि मेसेज बा बिदिनो वाट्सएपनि गेजेरजों बेफोरबायदि मेसेजआ थांगोन होननानै आं मिजिंथियो। बेराफारसे जों नुनो मोनदों दिनै जोंनि बाथौ हारिनि माखासे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर जायफोर दङ बिथांमोना खिन्थु बाथौनि जि खान्थि नेमफोर दं बेफोरखौ मानिनायखौबो नुवा। बेनि जाहोनाव मा होननानै सानो? बेयो जोंनि फोसावनायनि आंखाल होननानै आं सानो। फोसावनायनि आंखाला बेनो, जोंहा गामियाव बाथौ थानसालि गैया, आरोबाव जोंनि बेफोरबायदि सावरायमेल जाया, आरो बेफोरबायदि धोरोम आफादनि गेजेरजों मबिलाइज जाया। फोसावनायनि लामा साबसिन हामसिनै लानांगोन, अब्ला फरायसाफ्रा बुजिनो नाजागोन, मिथिनो नाजागोन आरो गोसो गोथारै आजावनानै लागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बेबायदि प्रग्रामाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों, खारन धोरोमनि बागै गोथौ खोथा बाथ्रा सावरायनांगौ दङ, बे बागै सावरायनाय जादों। आं खोब मोजाङै बेबायदि सम मोनाखै, अब्लाबो गुसुं समनि मादावनो बेखिनि आंनिफ्राय जिखिनि मिन्थिनाय, आंनि गियानाव जिखिनि दङ बेखिनिखौ आङो रायजो राजानो फोरमायना होबाय। इयुनाव खाबु मोनबावब्ला आरोबाव बेबायदि साबसिन बुंबावनो हागौमोन, नाथाय बेखिनि समाव एफाबां फिल'सफिनि खोथा बाथ्रा बुंजोबनांगौआ गोरलै खोथा नङा। मानोना बाथौ फिल'सफिनि खोथाया बहुद माने गोथौ आरो बेनिखायनो जों नुनो मोनदों जोंनि बर'नि माने लाइमोनफोरा माने बाथौनि जि नेम खान्थि बेफोरखौ मानिना सोलिनांगौ, जायनि थाखाय माने अलसिया जादों। औ नंगौ, माने मानिनांगोन। आसलथे जोंनि लाइमोनफ्रा गुबुन फारसे गुबुन लामाजों आगान सुरनायखौ जोंबो नुबोदों। बेनिखायनो बाथौ धोरोमारि गौथुम बा जोंनि बिमा बिफाफ्राबो जोंनि लाइमोन बिथांमोनखौ नैबेबायदि धोरोम आफादफ्राव लाबोनानै गामिनि थानसालिफ्राव बाहागो लाहोनानै बे फारसे जोंनि धोरोमजोंबो जे गुबुन धोरोमनि लामाजों थांनानै जेरैबायदिहाय देथला माला जानो हायो, बेबायदि जोंनावबो जे बे खाबुआ दङ, बे बाथ्राखौ मिथिहोनांगौ दं। आरो बेबायदि मिथिहोनायनि जि खाबु नांगौ, बेफोरबायदि सावरायनांगौ दङ। आरो सावरायनायाव बाहागो जुदि लानांगौबा जोंबो बाहागो लानो हायो। आरो जों बायदि मिथिनाय मानसि गोबां दैदेनगिरि दं गासिबो जायगायावनो, बिथांमोनहा बाहागो लानानै निस्सय लाइमोनफोरनो मोजां गेबें लामा दिन्थिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। जों नुदों मंगलबारनि सानफ्रोमबो जिहेतु बिमा माइनाव माहारियाबो आर'ज गाबबाय थायो, नाथाय खुदियामोनखौ जोङो सानसेबो माने लोगोखौ लांफानानै धोरोमनि बागै बेबायदि मोनसे खाबु नागिरो। बे बेलायाव मा खालामनो सानो? बे मोनसे हयथ' बिसोरनि ड्रबेक जानांगौ। नंमारगौ नुमारा गथ'फोरखौ लाबोफानाय, लाबोनांगौ दङ, लाबोनांगौ। लाइमोनफोरखौ जेरै लाबोनांगौ, उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबोनांगौ दङ, बेखौ लाबोनांगोन। आरो लाबोनानै बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो माने फोरोंनांगौ। आंथ' ओरै सानो,
माने बिसोरखौ बेबायदि इनस्टिटिउसननि गेजेरजों फोरोङालासिनो गावजों लाफानानै फोरों बेखौ आंबो